आइगेस खुलुमबाय गामसा बर'सनि जाना फिनिक्स बाय खोबा गोसो गोथारै अरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिकनि सोमोन्दै सावरायगोन बे टपिकआ बयबो मिथिखादों आरो भिडिअ क्लिपखौ अलरेडि नोंथांमोना नुबाय जानो हागौ बिनि सायावनो सावरायगोन गोबां दुखुनांथाव जाथाय जागासिनो दं जोंनि बर' माहारियाव दिनैनि जुगावबो डिजिटेल जुगावबो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा माखासे दैदेनगिरिफोरनि थाखाय मा जाथाय जानो हमगासिनो दं सासे आइजो माहारिखौ बिदि मोना टाइमाव फाथैलाय बिसिनाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों बे आं बेखौ लासिं सिं होननानै आं मुगैयो माने बे जा खामानिया अयनाय जादों मानो होनबा जायखिजाया हाबाफारि मावनायनि सिगां खमसे खम हिन्जावसानि साइडनि हौवासानि साइडनि जानानै मोजां सावरायनायनि गेजेरजों खामानि मावनांगौ आरो बे फाथैलाय बिसिनाय जुदि हाबाफारियाव जुदि एकदम लास्ट पर्याय जुदि थांनो गोनां जाबायबा बे सानाव मावनांगोन बे हाबाफारिखौ बेनि सायावबो आं मुगैनाय मोन्दों आरो बिराद लासिंसिं मोन्दों आरो आं बेखौनो बै गामिनि रायजो राजाफ्रा खावलाय नागिरगोन जाहाथे नोंथांमोना बे खामानिखौ गोबां भुल खालामदों मानो होनबा सासे आइजो माहारिखौ बिदि खालामनो नाङा आइजोआनो जा हौवासायानो जा बा रायजो राजा दंखायो मोजां सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे समाधान खालामनांगौ मिलायनो नांगौमोन बे हिन्जावसानि सासे 2 मासनि गथ' दंबावो जाथायखौ नुनानै बायदिब्ला आं भिडिअ नायनानै एसे एनै मिथिखानाय बायदिब्ला बेखायनो आं गोबां दुखु मोन्दों आं गाव जुदि बे फाथैलाय बिसिनाया जोंनि बर' माहारिया गोबां एकदम फेमास जानो थांगासिनो दं बियो बिराद मोजां हाबाफारि नङा आंनि मथेबा बे फाथैलाय बिसिनाय खामानि मावनाया कर्टफोर दं कर्टआव मावनायानो साबसिन जायखिना जजफोरा डिसिसन लायोमोन जोंनि गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाला माला डिसिसन लानानै बे फाथैलाय बिसिनाय खामानि मावनाया बे मोजां जुक्ति नङा बेखायनो आं बै गामिनि रायजो राजाखौ जाहाथे खावलायनो नागिरो नोंथांमोना बिदि एसेबां बैसोगोरा थानानैबो बिदि इन्टेलेक्सुवेलफोर थानानैबो बे खामानिखौ माबायदि मावखो नोंस्रा सासे गावबुरा जानानै आरो जबरदस्ति मावनाय बायदि जादों भिडिअखौ नायनानै मिथिखायो जे हिन्जाव माहारिया जाहाथे हिन्जावा गोसो गैयामोन फाथैलाय बिसिनो नाथाय हौवासो राजिमोन बेनि सोमोन्दै जबरदस्ति रायजो राजाफ्रा प्रेसार होनानै बेखौ फाथैलायखौ बिसिनाय जादों आंनि बे भिडिअ आं नुनाय बायदिब्ला बेनो बिदि नङा बेयो जुक्ति नङा एक्सुवेलि बिदि खालामनो नाङामोन गोबां लासिं सिं जादों आरो बे मबाइलाव एकदम हगारबाय थानाय जादों जोंनि रायजो राजाफोरा मानो होनबा सिगां मबाइल गैयामोन बिदि फाथैलाय बिसिनाय मा बिसिनाय स्क्रिप्टजों खोनानो मोन्दोंमोन नाथाय दायो जोंनि बर' माहारियाव ओरैबायदि ससियेल मिडियायाव दिन्थियो जाहाथे बिराद मोजां खामानि मावनाय बायदि बियो बयबो मेलेम दं बयहाबो साननाय केपासिटि दं नोंथांमोना मोजां सान जाहाथे बेबायदि हाबाफारिखौ मावनो नाङा आरो बिदि जानोबो होनाङा मिलायनांगौ जेसेबां हायो आरो बे भिडिअ क्लिपाबो बुंनाय नुदों आं 12 लाखजों नोंथांमोना हौवा हिन्जाव एकदम राजा जासिगोन 12 लाखा दिनैनि जुगाव जेबो नङा मास मोनसे सप्तासेयावनो जोबगोन 12 लाखा ओरैबायदि जुदि इसोरा जुदि खालामा नोंथांमोना बिदि साननो नाङा मानो होनबा न' गंसेनि एसां अनलायनायजों माबायदि सिफायना नोंथांमोना गांसे फाथैजों एक्सुवेलि रायजो राजाया मोजां सानना नायनांगौमोन हरनि गेजेराव बिदि खालामनानै इनाय खालामदों माने बर' हिन्जाव माहारिखौ अयनाय खालामनाय जादों आं मोनसे आरो खावलायनाय जाहाथे जोंनि दुलाराय बर' माहारिनि बिमा गौथुमखौबो खावलाय जाहाथे बे फाथैलाय बिसिनाय खालामनायनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ जाय व्यक्तिफोरा आरो जाय संसार दानो थाखाय रायजो राजानि सिगां सन्मान लानानै साखि लानानै मोनसे संसार दागोन होननानैसो बे जुलि लानाय एबा संसार जानाय जायो आरो बेनि उनाव मानि फाथैलाय बिसिनाय माबा बिसिनाय आरो सासे हिन्जावसा गथ' दंनिया एसां अन्थाव बाथाव 2 मासनि आरो गावनि बे गथ'खौबो अननाय गैया साननाय रायजोफोर जोंनि बर' माहारिनि रायजो राजा माखासेया मा लाइनाव थांगासिनो दं बिदि जुदि जाबाय थायोबा जोंनि बर' माहारिया माबायदि जौगागोन एबा माबायदि डेभेलप जागोन
आरो बे हाबाफारिया समाजनि बेरेखा होननानै सानो आं आरो लोगोसे बियो बिराद गिदिर जेंना बेखौ जों फोजोबनो नागिरनांगौ मालाय हारिफोरा दिन्थियाबो बिदि जाफेराबो बेखायनो रायजो राजाफ्रा साननो नांगौमोन मिलायनो नाजानांगौमोन मानो होनबा फाथैलाइ बिसिनाय ओरैनो नङा सानैनि गेजेरावसो जाहाथे सानैबो कनफर्माइज सानैबो मिलायोबासो राजि जायोबासो खालामनाय जायो नाथाय सासेया राजि दं सासेया राजि गैया बेखौ माबायदि रायजो राजाफ्रा प्रेसार होनानै खालामनो हाखो आं बेखौ साननो हायासै बे गामिनि रायजो राजाफ्रा सासेबो बुजिनाय गैया नङा जाहाथे बिदि जानो नाङा मोजां सावरायगोन जाहाथे हिन्जावसा साइडनिफ्रायबो लिंनानै हौवानि साइडनिबो लिंनानै ज' जानानै सावरायनाय माबा मोनसे समाधान नागिरनांगौमोन बिदि स्टेप लानो नाङामोन आं गोबां दुखु मोनबाय बिदि जाथायखौ होनानै आरो सिगांखौ आं सावरायदों जाहाथे इसोरा खालामनो नाङा बिदि जाहाथे आरो जोंनि समाजाव बिदि हाबाफारिखौ लानो नाङा आरो मबाइलावबो दिन्थिनो नाङा आरो जाय गामबुरायानो जा जाय रायजो राजा बै गामिनि रायजो राजाखौ बुंदों सानसे समाव नोंथांमोननिबो फिसाजो दं नोंथांमोननि फिसाजोआबो सोरनिबा गामियाव थांनानै बिदि हर गेजेराव जबरदस्ति फाथैलाइ बिसिनाय खालामना होयोबा नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनगोन बै सानखालिसो नोंथांमोना गोसोआव साननाय फैगोन एक्सुवेलि नोंथांमोना बुजिनो नांगौमोन जोंनावबो हिन्जावसा गथ' दं जोंनि हिन्जावसा गथ'खौबो सानसे समाव सोरनिबा जुदि गामियाव हाबा होनाय जायो बिनि उनाव जुदि बिदि जाथाय जायो सोर दुखु मोना रावबो बिदि जाथाय जागोन होननानै हाबा हरा गतिके गोबां साननांगौमोन नोंथांमोना प्लिज आं खावलायबाय नोंथांमोना बिदि ससियेल मिडियायाव हगारना आरो रायजो राजानि गेजेराव जाहाथे बे हाबाफारिखौ मोजां डिसिसन लानानै खामानि माव गामियाव माखासे दैदेनगिरिनि थाखाय बिदि जाथाय जायो आरो गावबुराफोरनि साननायाथ' गोबां दङ गोबां गोरों गोबां बैसोगोरा नाथाय साननाय हनायफ्रा बैसो नङा साननाय हनायफ्रासो मोजां जानांगौ दिनैनि जुगाव जुदि बिदि हाबाफारि लाबाय थायोबा जोंनि बर' माहारिया सानसे समाव ओरैबायदि गाज्रि माने खोख्लैगोन बेनिखायनो आं खावलायो रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथांमोना बिदि हाबाफारिखौ लानो नाङा आरो सोरबा सानदोंबाबो बिदि खालामनो नाङा बयबो संसाराव आलो गोजोनै जाबाय था दुखु खस्थ' बिदि फैखायो संसार दानायाव बेखौ कमप्रमाइज खालामना लानांगौ बेखौनो खावलायबाय आं बे बुंनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे आं निमाहा बिनाय थाबाय आरो लोगोसे आंनि टपिकखौ जायफोरा मोजां मोनदों जोबजासिम नायबाय नोंथांमोना गावनि बेसेन गोसा सम होनानै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामना दाबाव आं बिदिनो कन्टेन्ट मोजां लानो नागिरगोन नोंथांमोननि थुलुंगा मोनब्ला निस्सय जों मोजां कन्टेन्ट लाबोनो हागोन दिनैनि टपिकआ बेनोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग